नै गाइस आङो मेथाइ जायै मैगं हागासिनो फुंनि जानाय खांख्रिंखला भाजा नोंहा मानो मेथाइ जाफागासिनो आंजों गाव गावबागाव दंखायोना ओमफ्राय आंनिखौसो जाफागासिनो लेखा नायनांगौ ना मबाइल नायनांगौ नों फुङाव हा लेखा नायनांगौ ना मबाइल नायनांगौ मबाइल सोर फोरोंनाय ओंखारनोबा ओंखारलां मानसिया बिदि जायो साला जानाय उन्दुनाय आरो आंनिसो होनदों गैखाला आंनिसो होमबालाय बैखौ लागोन जाजोबखादो दहायनो बे अखाया एबारनिफ्राय हागानो रोंलाय नंला खोमालै नै मोनानिफ्रायनो हागासिनो नै दैयानो थांख'लायनो हायासै लामाजोंनो बिलो जागुलायबाय नै अयथासार हागासिनो एबारसो गायनो मोनजोबसिगोन माइफ्रा नै आंहा दालि खांख्रिंखला भाजा नै जोंहा ओंखामखौ थौआव सङो आरो पापर एवनोसै नावलाया जा बिमाया मा रोखोम देलायना हरगोन नायलाय आयै खानायबो सिगांनिखौ सिनना हरबाय ओमफ्राय नायलाय मोखाङा ए भगबान आंलाय अबावबासो गेलेनानै दं सानदोंमोन सोर देलायनो थिना नोंखौ बिदि हो सोर ओरै फैलाय सोर देलाय होआ ओरै फै सोर देलाय होआ ओरै फै ओरै नाहर नायलाय गसंनानै नाहर होनदों सोर देलाय होआ नोंखौ हो हिनजाव जानोसै नोङो हो बिदि देलायना मोजां मोनदों नोङो उनावलाय मोजां मोनदों नायलाय भगबान थालिराबो खनसेनो गहाबखायो थाइसेयैनो थैखागोनसै नै अखा हागानानै एसे जुस सुनो हाबाय आं नै खावसे खिनिया थालायबाय ओमफ्राय आसोला बेलासिनि जानाय लाबोदों नै मा जानाय लाबोखो बेखौ बेखेवना देखायसै आङो एहा जागासिनोखा दे बख'नानै बेयाव दोनहर गाबोन फुङाव जानो देहाखौ नायलांला गजा गरमनि गोदै मोननैल' बेखौनो जानानै थान्दा खालामसैलाय खावसेखिनि नै अखायानो दासो नागारनानै बे जिखौ सुनो हाबाय आं जमा दोननानै आरो जों हिन्जावफोरा बे बेलासिनि मा ओंख्रि संनांगौ बेनि टेनसन जालायबाय आरो मोनानि दे थाब संनांगौ इसिनाव आर'ज दंनो दिनै सानदेनि आर'ज दङ दिनै जोंहा बेलासियाव आनैमोननि बिमोनाव नै बेलासिनि गजा जाबाय लोगोफोर गरमनि थाखायनो जेबो देलायनो हायाखै आं खामसासो जेरै दं बिदिनो आंना नै गजा मोनजाफैबाय जोंहानाव फैनानै आंहा जागासिनो बेहा गजा जायानो गोदै जायानो मालाय सिंग्रासो जायोनो एफा गिदिरखौ जाजोबनो हायो नोङो आं सोरदो जाबावनो गजा जाबावनो हो नङा जानानै लेखा फरायनोसै ओमफ्राय आंहा ओंखाम ओंख्रि संनोसै मा ओंख्रि संनांगौ मिन्थिला आङो
दहायनो दालि एसे दङ आलु एवलाबायनानै जानोसै दिनै रबिबारखाना मिरामिसखा आंहा दुगैखांबायमोन आर'ज दङमोन आनैखौ बिमनाव जाफ्लांबायसो दा दुगैफिनना थांसां गजाखौ अबेबा टाइमाव जा मोजां मोनो आं जानो थाखाय ओमफ्राय अबेबा टाइमाव जानो बायो टाइम थालायो आंना गजा जानायनि हेलौ जोङो बेलासिनि आर'जआव थांनो ओंखारबाय आरोना बिमा फिसा आर'जआव थांसै थ' नै मोनाबाय आर'जआव थांसै थ'दो थ' आयं बुरिया थांखो नामा थ' नै हाब्रुआ दिनैसो अखा हानानै हाब्रु जाजोब्बाय Sama. Itu akan tanggal ke karen juga. Ini video esensial legal for zakang langkang on the way. Bye bye. Good night.